क्रफ्ट्स मेमोरियल हस्पिटालाव बियो आंनि समस्तिनि सिङावनो दङ। बेनिखायनो समस्तिनि लोमजानाय साजानाय जोंनि मानसिफोरखौ नायथिंनो थाखाय आं बेरायफैदोंमोन। बेरायनानै नुनो मोन्दों गोबां मानसिया लोमजानानै दङ। ओरैनो गोबां मानसिया आंनाव खबर हरखायो लोमजानाय साजानायखौ, अब्लाबो मोनथिस्लाबाजासेनो माखासेया लोमजानानै थाफैनायखौ दिनै नायबिजिरनानै आं बिथांमोनखौ माबायदि हेल्प खालामनो हायो बे थांखिजोंनो नायनो फैनानै बिथांमोनखौ लोगो मोनफैनाय जाबाय। बावहाय ओरैनो सरासनस्रायै गोबां अपारेशनखौबो बेवहाय खालामनाय जायो। अन्थाइ जानायनि अपारेशन खालामनाय जायो, बेनिफ्राय बिभिन्न धरननि अपारेशनखौ बेवहाय खालामो। ओमफ्राय खम बेसेनावनो क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटाल थुक्राझारावहाय मानसिफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनानै फोसाबनायखौ जोङो गोबां नुगासिनो दङ। आरो बिथांमोना मिसनारि मोनसे हस्पिटाल हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनायानो बिथांमोननि गुबै थांखिखाय बे खामानिखौ बिथांमोना आजि बहुद बोसोरनिफ्रायनो मावबोगासिनो दं। आरो जोंनि साहा ओनसोलाव फुल फ्लेजेड डक्टर थानाय हस्पिटाल होनोबा नैबे क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटाल थुक्राझारानो। थेंक इउ सार। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।